Bobroma murdabad. Murdabad. Bobroma hi. Hi. Bobroma murdabad. Murdabad. गैलालै दानाबा धल दामनाय खाम दामनाय बायदि दामाबानो जाबायलै आंखौ दानाबा ओइ जारौ आइदै मा होनखोलै जारौ होनलायबाय माथो तारमाने आंखौ सिनायमाराखै बे बब्रमा दुथाङा अफिस सिङावनो दङ ना दुथां मालानि दुथां जाखोब्रा आंलाय आंखौ दुथांसो बानायगारबायलै माथो मानसिफोरा बे बब्रमा होननाय मानसिया आंनि हिन्जावखौ ट्रेन स्टेशनसिम दोनहैदोंनो बेखौ गारनायाव गैया दिनै आं नुवाखैहाय मा हगारहाय मा आंहा बयफ्रेन्ड लोगो हमहैनांगौ लामाफोराव सिथों सिथा सिख्लाफोरानो गिलायलांगोनसो नोंसोरखौ सरि जारौ थां खायदाया जोबोद मोजाङानो माथो रावबो सिनायगारासैथ' आंखौ ओमफ्राय बैसोर सानैयाथ' माथो लावथाय मेरगममोनसो बिसोरलाय मालानिफ्राय जेलनिफ्राय गबोखोब्रा है आंहा बारग'बानो जाबाय थौ सेंग्रा गरमफोर अफिस सिङावनो बुहैनोसै बिखौ बेनि थाखायनो आं आंनि हिन्जावखौ दासिमबो खुदुमनो मोनासै साला आंहासो जाहामेलायाव गोग्लैगारबायलै बे बोराया गाबोन समफोर थैसिगोन बोराया मासेयाव गरम जाथारदोंब्रा हिन्जावनि ड्रेस गानामोनब्लाथ' बिसोर आंखौ दामखौ सिखोमोनलै जेने थेनेसो बारग'बोनाय बायदि मोनबायलां साला दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय बहा थांमारखोलै नों हा नोंनि थाखायनो आं बायदिसिना जानांबाय नै साला दावस्रि देलायनि थाखायनो अमा राजाखौ आङो डाउनाव खालामनोनो मोननाय नंला आंहासो मालायनि फान्दोआव गाब्रबाय ओइ जारौ बहा थांनो नागिरदोंलै हारसिं जोंखौबो लांफाब्रा लाजिया नामाहाय सिख्ला सासे नुबानो जंखायनो सिख्लाया सेंग्राफोरजों एदाव जायाब्ला जिब जुनारखौ एदावना लानोसै ओइ सेंग्राफोर बारा एदावनाङा दे नोंसा न'आव बिमा गैया बिफा गैया नामा आंखौ एदावनानै दाला बिमा बिफानो खोन्थाहैजागोन साला जोंबायसो लां गावखौनो सेंग्राफोरजों सेन्थाय एदाव जानाय जाबाय थोद आरो बाइकखौबो गारबोनांबायना बाइकखौ लाबोनाय मोनब्लाथ' बिसोर आंखौ दांगौमोनसैलै बेनिखायनो थाबाय फैबायलां खस्थ'बाबो रा गारि स्टेशनाव गारि नेहैनि एबार रावबो एदावाबा हामसिगौमोन आंखौ नुबाय नैबे टपिरा नायनो आरामा माबायदि दुगैदों अर लगायनानै नङाबा गुसु गुला बोरै दुगैनांगौ जाखो गोजांनायफोराव बेफोरबायदि अर लगायनानै दुगैयाब्ला बोरै दुगैनांगौ जाखोब्रा हायोना सोरबा आंनि बुद्धिजों ओइ गुसु बोथोराव गुसु दैजों दुगैनांगौ मेथाइ खननो रोङाब्लाबो रोनावलाबायनांगौ दा मानसिफ्रा आंनि बे खायदा बोरायखौ नुनानै बाहायला जोबसिगोन बायदिसो मोनबाय आं जियानो जादोंला थबसिखौ नङाबा दावदैखौ लोगो हमनो थांनोसै आं आरो अमा राजाखौ जेलनि ओंखाम साननैसो जाहोथारनांगौ थोद मा दाबो गारि गंसेबो फैयाब्रा न'सिम बोरै थांनांगौ जाखोलै दा बुला अफिसनिफ्राय नागिर फैबा गैलालै है साला बे बिबाराबो सिथों सिथा बिबार खुबैनानै हलायदों माथोलै सिख्लायालाय ओइ देख' टफिरामसो माथो दा बे टफिरामा आंखौ सिनायनानै बुला अफिसाव खोन्थाराथ' ओरैनोबा बुला अफिसाव बेसो थायोमोन जानाय नङालै खोन्थालां बेनो सोर सिख्लाब्रा माथो नायनो मोजांथारलै ओइ जारौ गराय बाब्रियाबो देनजारथार माथो बेना ओइ जारौ बहा थांनो नागिरदों नोंलाय फै आंनो गारियाव गाखो फै आं गाखोआहाय मानोब्रा नोंबो बर' आंबो बर'सोब्रा आं असिनाखि मानसिनाव गारि गाखोनो बायोहाय आं सखन्द्रा बायदिसो मोनो असिनाखि मानसिफोरखौ आं सखन्द्रा नङालै सासे फोरोंगिरिसो फै गाखो फै बे सुवार माथा फाग्लाजोंनो थांफानोसै नामाब्रा नङाबा दा बुला अफिसनि सेंग्राफ्रा आंखौ नुनानै बुफैबा गैलालै मा सानबाय थाखोब्रा फै गाखो फै जागोन दे जारौ खोन्थालाय बबेसिम थांनो नागिरदों नों आंखौ लाब्राफारासिम दोनहैबानो जाबाय दे आच्छा जागोन लाब्राफारा सोरानाव थांगोन दुमफावनावनो थांनांगोनलै बेखौ जोंहानिसिम दोनलांहोनो हानाय नङा आं दुमफाव मोननाव थांनो नागिरदों नों दुमफावनिसो लोगो जाखो ना बिनि बिनानाव जाखो नोंलाय आं दुमफावनि बिलोगो
आच्छा जागोन दे आं दुमफावमोननिसिम दोनलांगोन आच्छा नानि मा मुं नोंनालाय थैबाय दानाबा मा नाम होननानै खोन्थाबावनांगौ जाखोब्रा नानि खोन्थादो दे मा मुं नोंना आंनि मुङा लाजुखि मयना बापावै जेरै नाम एरै मानसि मिलायदों दे मिलायदों लाजुखि मयना आच्छा नानि नोंहालाय बयफ्रेन्ड दङना गैयाब्रा नों लाजिया आरो जानला मानला सिख्लाफोरखौ बिदि डाइरेक्ट सोंनो लाजिनायलाय लाजिलै थेवबो सोंनो गोसो जायोब्रा बयफ्रेन्ड दङना गैया जुदि बयफ्रेन्ड गैया होननानै बुङो माबा मोनसे जासिगोनब्रा बियो अब्ला बाप्रे माबासो होनफ्लांना लालायबाय नामाब्रा आंलाय जारला जागोनलै एदाव जानांगौबा आच्छा नानि नोंनि वाट्सएप नाम्बारखौ मोनगोन ना आं स्टेटास दोनाना नोंनि नाम्बारखौल' नांगौलै आंनो नोंनि स्टेटासखौ नाङा आंनो मानसिफोरा स्टेटास नायनो नाम्बार बियो नालाय बेनिखायनो आं स्टेटास दोना होनखाबाय आरो होद जार' बिदि डाइरेक्ट बा सिंगोल जानानैनो थागोनलै नों आं आइ आफा नायना हरनाय मानसिनावसो थांगोन आं बापावै नोंनि साननाय माथो देन्जारथारलै जोंफोरासो दुखुनांथावब्रा मा दुखुनांथावहाय होमबा खोनासं मालायफ्रा हनै गारलाय लालाय खनथामसै जोंहा हले खनसेयानो गैया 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 मालायफ्रा हनै गारलाय लालाय खनथामसै जोंहा हले खनसेयानो गैया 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 बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जायाब्ला जुलिनि समाव जुलि लाखायाब्ला उनाव फस्थाय नांगोन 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 लोरफो सोमावनानै जोंहानि न'आव हाब्बाय आइबो गैया आफाबो गैया जोंहानि न'आव हाब्बाय मा मेथाइ खनखोब्रा बेलाय जोंहानि न'आव हाबहैगोन ना नों नानि रावबो गैयाथ' जोंहानि न'आव आंखौ बारा एदाव नाङाहाय नोंनि न'आव बिब' बिनानाव गैया नामा बिमा गैया नामा सिख्ला नुबा एदावनो बापावै आंलाय मालाय एदावखोब्रा नोंजों रायलायदोंसो बिदिखौ रायलायनाय होनो आरो औब्रा बिदिखौसो रायलायनाय होनोब्रा होमबा एदावनायालाय माखौथो बुङो होद लाजिलां खोन्थाला हनै दुमफावनि न'आ सफैबाय गारिया लाखिदो एमाव आबा ओंखामखौ जादो आयै आं ओंखामखौ जानो लाजिदोंलै ओंखामखौनो जानो लाजिबाय एमाव आबा नों दिनै हाजिरा मावनो थांनाया बिराद मेंबायना दे ओंखामा जादो आयै दुखुथिया जिउआ मा बेखौ आं दिनै मिथिबायलै आंनाव जेबो दुखुथिया जिउआनो गैया मालायफोरनासो बिराद बुरजासिन आंनिख्रुइ आंहा बेखौनो आंनावल' दुखुथिया जिउ दङ होननानै गोब्राबबाय थायोमोन आयै हामबाय दे माबोरैथो मिथिखो नोंनाव दुखुथिया जिउ गैया होननानै आं हाजिरा मावनो थांनायावसो मिथिबायलै आयै आंनिख्रुइ खस्थ' खामानि मावो स्कुलाव थांनो मोना हाजिरा मावनांबाय थायो आंहा न'आव थानानै दखानाव थांनांगौ लेखा फरायनांगौखौनो बिराद गोरा खामानि मोनोमोन आयै दे दाबो जेबो नङा बुजिबायथ' नोङो बेनिखायनो ओंखाम जानो लाजिदों आयै आरो आं दिनैनिफ्राय दुखुथिया जिउखौ बिराद मोजाङै बुजिसिगोन आयै दाउखारा जाहांगार थफ्ला मानो मुसुरदों हा ओइ बिदा हाथफ्ला हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना आरो बिदा आं बे जोनोमाव मानो जोनोम जादों मिथिगौ ना नों आं बे जोनोमाव उजिदों गोसोम मानसिखौ रिप्रेजेन्ट खालामनो गोसोम मानसिनि अनजिमाखौ बांहोनो आरो गोसोम मानसिनि मासिखौ गोजौआव दोननो गोसोम मानसिफोरा गुफुर मानसि नुबानो हनै मानसियानो गुफुरथार होननानै क्लाब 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 मिनिनाय बेफोरबायदि खालामनोसो आं उजिदों बेनिखायनो गोसोम मानसि जिन्दाबाद हाथफ्ला आबा दे ओंखामा जादो आयै नोंनि नामाबो हांग्रिमोन दिना गोसोमखायनो नों बेखौ जेबो साननाङा आयै नोंनि नामाबो मोनसे बेसेन गोसा होननानैसो सानदे स' गोसोम हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना हाँ दिल वाला भी है अच्छा भी है बहुत कुछ सच्चा भी है हे बेटा खाना खाओ आयै अफि नोंहाबो ओंखामखौ जादो दे आयै आफायालाय नोंसा आफाया अफिसाव दङ दाहाय फैगोन बियो दे फिसाफोर गासैबो ज' ओंखामखौ जादो एमाव आबा दे ओंखामा जादो का हुआ बिदा का हुआ ओंखामखौ जादो ओइ दाउखा नोंसो साला थां दंफाङाव बानानै थायथां हामा हायाबामोन बिदा फंबाय बेफोरबायदि जानाय समाव नांलायनो हामा एमाव आबा नों देरसिन ना दे सिरि थादो आयै दाउखाखौबा जेबो बुङा आरो आंखौसो बुङो हा नोंहा देरसिन नालाय सिरि थादो आरो फंबायफोरालाय उन्दैसिन नालाय बेफोरबायदि बुंखागोन ना उन्दैसिन हुआ तो क्या हुआ हम भी बड़ा है ना तो क्या हुआ बड़ा हुआ तो क्या हुआ हम तो उन्दै है ना ओइ लोगोफोर नोंथांमोना खायसे गोबां आंखौ मिस खालामदोंना बेनिखायनो आङो नोंथांमोननि खाथियाव फैनो थाखाय थाब देरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो बुजिगोन आरो भिडिअखौ नायबाय दङब्ला अन्नानै भिडिअखौ लाइकबो हो आरो शेयारबो खालाम आरो जाय साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम
बांसिनानो साबस्क्राइब खालामा खिन्थु भिडिअखौ नायो बिथांमोना 25% दङ बाखि जेसेबां दङ बिथांमोना साबस्क्राइब खालामखानायफोरा नायो आरो 25%आ साबस्क्राइब खालामिफोराबो नायो अन्नानै साबस्क्राइब खालामदो दे गोसोम पार्टी जिन्दाबाद खोनाफैलायदोंलै जिन्दाबाद होननायखौ आयु मा ड्रेस गानलाबायदों नोंलाय है जाम्बि थफिरामा मिथिगोनलै आयु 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 जेबो बुजियासैहाय आं उनाव बुजायगोनलै थफिरामखौल' थिनहरदो नों मा बुदुंबा दांब्रा आंबो खोनासङो लाजिया नों सेंग्रा लांसुनिया नोंसा न'खराव बिमा गैया बिब' बिनानाव गैया जोंहा न'खराव बिमा गैया खिन्थु बिब' सानै दं होमबा बे बिब' सानैखौ सोरबा सेंग्राफ्रा एदावबा एदावबाथ' जोबोद मोजांलै ओरैनो गोलैसोनासो दङलै आंना बिब' सानैया हाबाबो जाला माबो जाला आयु गावनि बिब'खौनो बिदि बुंथारबाय हाब बुङाबालाय बे बिब' सानैनि थाखायनो आं बेलेग हिनजाव लाबोनोनो हालाब्रा हिनजावफ्रा फैनो गियोना हा नोंना थफसियालाय माथो जाखो बेखौ लाबोदो आरो लाबोनोथ' हायो नाथाय लाइनाव दावदैयाबो नांनानै दङ ना हाला सुवाद हो मा होनखोलै नों नङाहाय नोंखौ बुंदों आरो साला सुवाद होनना नोंलाय मानोथो दहाय मेथाइ खननाय मालायफ्रा हनै गारलाय लालाय खनथामानो जाबाय आंहा खनसेयानो गैया होननाया मा बियो आं जाय सिख्ला सानैखौ मोजां मोनो बे न'खर गंसेनिनोलै बेनिखायनो बोरैबाबा लाबोनो उसुबिदाबो मोनलायलाङो ना नोंनाव जुदि बयफ्रेन्ड गैया अब्ला नैबे थफिराम थफि गेलाखौ खेबसे नायनो हागोन नों ओइ थफिराम थांगो थां मालै दुमफाव मेगन सादों नामा नोंनि लोगोखौ फसायनायनि थाखाय ओइ बालावबो मेगन साया आं ओमफ्राय थांगो थां नोङो अके थांगोन बाय जारौ उनाव लोगो मोनगोन आयु आयु थफिरामा नोंखौ फसायलांबाय मालाय दुमफाव बिराद समायना नुदों नामाब्रा मानो बिदि गानदों नोङो ओइ दा बुंसै आरो बे दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलायनि थाखायनो जामारबायब्रा मानसिफ्रा आंखौसो दाउस्रि देलायखौ खारनो थांनायाव हेफाजाब होदों सानमारबाय आयु सानमारबायसो होमबा ओब्रा बे सुवाद दाउस्रि देलायनि हौवाया साला बोरायनानै बिराद गरम बारा जादोंलै बियो बेसो लाना थांबावोब्रा बुलु बुला अफिसनि सेंग्राफोरखौ जारला जाबायना दा हा नों निउसआव बानायनानै बुंबानो जाबाय आरोहाय आं नङा होननानै आं मिन्थियाव दोनैदोंसो होननानै बुंबानो जाबाय आरो औ निउसखौथ' बानायगोन दिनैनो नाथाय अफिसाव आं थाबाय थायोमोनब्ला आंनि खोथाखौ खोनायालासिनो आंखौ धुम्मा पेटा होगौमोन ना सेंग्राफ्रा बेनिखायनो अफिसनि सिख्लाफोरनि स्कार्टखौनो गाननानै फैबायलां दाखालि सोरबा रिल्स बानायफैदोंमोन बे स्कार्टखौ लानानै आयौ हाबाब संख्रि गोबाब आरोलाय थफिरामा जिबायदि लाइन मारिबोबायलै आंजों गारियाव बेनिखायनो नोंनि लोगो होननानै नोंनिसिम फैबाय आं न'सिम लानानै थांबा आंखौ होननानै मिथिगौमोन नायो दे मोजाङानो जाबाय फैदो न' सिङाव थेंकिउ लोदुमफाव है बेफोरखौनो थेंकिउ जासि नामा थौ न' सिङाव र' न' सिङाव थांग्रोनायनि सिगां मोननैसो कमेन्ट फरायनि कमेन्ट होनाय लोगो लोगो मोनसे बाथ्रा गोसोखांदों आं बे लाब्रा बड' नायगिरिफोरा सानैसो ओरैबायदि दुस्त दङ ना खेबसेनो लास्टखौसो थुहैग्रोखायो बेनिखायनोथ' गुदि गैया बिजौ गैया जेबो काहानि मिथिया खायसे खायसेया फारि फारि नायालासिनो उनाव काहानिफोरखौ बुजिला बेनिखायनो बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामो अन्नानै भिडिअखौ फारि फारि नायदे बेनिफ्रायसो कमेन्ट खालाम बाख्ला नायनानै स्पइल खालामग्रा बिराद दुस्थफोर दंखायो अब्लाबो गासैनिसिमबो अननाय जासियो दे अके गिबियावनो बि बसुमतारिया लिरनानै हरदों आदा थफिराम दानो हाबा लाथ'नाङालै दासो मोजांनिफ्राय मोजां उजिगासिनो बे सोखो मोखो मुलुगाव समायना रमायना रोजा रोजा बर' सिख्लाफ्रा साफा साफानो बिदि होनब्ला हिनजावखौनो मोननाय नङालै साफा साफा हिनजाव नागिरनायावनो साफा हिनजावफ्राबो साफा हौवा नेबाय थाथोंसै ओमफ्राय लालायनायानो जालायनाय नंला ओमफ्राय बे नामफोरखौ एसे सोलायब्रा थोद बिदिबा कमेन्टआव खोन्थानो उसुबिदा मोनोलै मा दा A09 ब्लग ब्रा हद नामा सोलायलै नोंना माबा थफिराम आबौ हाबा जानांला नों सादु बाबाखौनो जादो आरो फैसा खामायदो हा सोर मा बुंदों आंखौ सोर मा बुंदों सोर बियो ओइ नामानो बोरैबाथारलै आं बुंफिनला नोंखौ जायखिजाया सादु बाबा जानो खोन्थादों आरो हाबा जानांला होननानै मोजां आइडियाखौनो होथारबाय माथो बिथाङालाय ओमफ्राय बिरसिरि बर'आलाय सन्टला इज स' फानि हिनजाव मानसिदोर नायजानो लाजि होनना बुंनानै उनाव गावहानो गाहाम मोनबाय दांनो हौवा मानसि नालाय खोब मिन्थिथारसै आरोना नों बेखौ मिथिलायनायनि माबा खोथा दङ हिनजाव मानसिफोरजों एसे रायलायब्लाबो मोजां मोनो माथो हौवा मानसिफोरा सैथो ओमफ्राय मिजिं बसुमतारी हद मा फट' गैयाब्रा फट' गैयिफोरखौ उसुबिदा मोनोलै कमेन्टफोरखौ नायनो गांसो गोरलै जानांगौ थफिराम आदै हद माबायदि आइडिया फोरोंहरोब्रा नोंसोरलाय
ओमफ्राय सासे लिरनानै हरदों आर.एन. कर्नारनो तात बेफोरबायदि नामफोरखौ उसुबिदा मोनोलै सिख्लानि फट'क आरोना आदा थफिराम नों बायदि रावबो गैया दे नों हाबा लानो नाङा नङाबा सिख्लाफोरा भिडिअखौ नायनाय नङा नंगौ नामाब्रा आं हाबा लाबा नोंसोरो आंनि भिडिअखौ नायनाय नङा नामाब्रा हाबा जालालां जेसेबांखिनि खोन्थाहरा मानो जेसेबांखिनि नोंसोर सोंहरा मानो आं हाबा जाया काजल बसुमतारी थफिरामखौ बिदि थख्लाख्ला नुफेराखैमोन आंनो दा भिडिअखौ नायमारालै इसोर फारि फारि जानांगौ बिथाङा गोदान खोमा बेनिखायनो थफिराम थख्ला जाजेननायखौ नुवासै जुदि नोंथाङा थफिराम थख्ला जानायखौ नायनायमोनब्ला जोबोद इन्टारेस्टिं मोनगौमोन आरोना सासे लिरना हरदों रबिन ब्लग्स बिथांनि नामा रबिन ब्लग्स मेनेजारनो थफिरामा दा हाबा लादोब्रा आं संख्रि फानलु होगोन संख्रि बानलुल' होनाङालै अमा मासे मासे होफैनांगौ गासिबो एथबां आंखौ हाबा जाजानो लुगैयो नालाय नोंसोरनो गासिखौबो बानजोबनांगोन आंनि हाबायाव नाथाय मोनसे खोथायासो गाज्रि जाबायना आबौ होननायखौसो एसे दुखु मोनबायलां सल'गोफोर मैयानि एपिसोडाव नोंथांमोना कमेन्ट हरदोंमोन बे कमेन्टखौ 1 घन्टानि कमेन्टआव जाय हरदोंमोन बेखौ माने सायख'स्लाबनो हास्लाबियाव जोङो दा जायखौ नुदों जायखौ इन्टारेस्टिं मोनदों बेखौसो बुंनानै होनाय जाबाय एबारनिफ्राय भिडिअखौ पार्ट मोननैयाव डिभाइड खालामनाय जागोन मोनसे कमेन्टनि थाखाय जागोन मोनसे एपिसोडनि थाखाय जुदि नोंथांमोना कमेन्टनिल' आन्थानिबो ब्लग्स भिडिअ लाबोजानो लुगैदोंब्ला लाबोगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर मानो होनोबा कमेन्टनि गेजेरजोंबो जों गोबां बाथ्रा मिथिनो मोनो आरो नोंथांमोना कमेन्ट फरायथिनानै होयोब्ला नोंथांमोनाबो गोजोननाय मोनो बेनिखायनो कमेन्टनि थाखायबो मोनसे एक्सट्रा एपिसोड लाबोनो सानदों जुदि नोंथांमोना राजिब्ला अब्ला बै एपिसोडावबो गोबां जों फुर्ति खालामगोन एन्टारटेनमेन्ट खालामगोन नाथाय कमेन्टनि सायावसो जागोन दै नोंथांमोना बेफोरबायदि एपिसोड लुगैयोब्ला मालाबा माने लाबोनाय जागोन आरो माने सानसेयाव मोननै एपिसोड आरोना खिन्थु बे एपिसोडा सानफ्रामबो जानाय नङा कमेन्ट सेक्सना कमेन्टखौ जों बुथुमगोन बेनिफ्राय नोंथांमोननि सेराव लाबोनाय जागोन जुदि नोंथांमोना राजिबा बेनिखायनो गोबां कमेन्टआ फरायथिनो आसा थाबावबाय जोंबो स' नेक्स्ट एपिसोडाव नोंथांमोननि इन्टारेस्टिं कमेन्टफोरखौ फरायजोबनो नाजागोन माने भिडिअ एड खालामनो नाजागोन ओमफ्राय बे रदम दैमारिया मालै बे गैलालै आबौ थफिराम थालिर गायजासिगोन नों थाब हाबा लादो नङाब्ला सेकेन्ड हेन्डसो मोनसिगोन नोंनो थोद साला नोंखौनो लागोन मिथिबायना रदम दैमारि साला नोंखौनो लागोन ओमफ्राय बे फाग्लि बर' मनि मिक्सनो ओइ आदा थफिराम नायनो आरो माला हाबा जागोनब्रा होद साला बिदि सोंनायखौ नायनो बाथ्राबाय आं नोंखौ हाबा लानो हिन्जाव नायगोना मोनाब्ला आंनो खारसनहैनोसै जावबा जावनानै स्लिम फफिनथारो माथो बेलाय फाग्लिया आं नोंखौ सिरियै जा मोजां मोनखुमाना दंनो जागोन दे जागोन अन्नानै भिडिअखौल' लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै होदो नों फाग्लि